5 নং সামনো কেন্দ্রনি মুঠানি প্রার্থী আমি रतन त्रिपुरा जों इलेक्शन पाइखा इलेक्शन पाइमान परे आनो विशेष खयै बीजेपी प्रति सेंटर रेगिंग खलाइका अबनि आं उइन नौमालिया अबनि आं कुनो दुख करै आं जनसाधारण काम खालायनाय जनसाधारण बाय दंनाय किन्तु अथाइयो जों जेभाबे बीजेपी जागाय जागाय सन्त्रास खालाय दङ जों तिनिबो थांफैयो लबन सराग जिनि कायसा कर्मी बिनि न' बरा हर थां सप्ताह रेखा अब्दि खायै 5 किलो अरब अनेक नोक सबाय रेखा मानिकपुरनि जे खाकचां गामियाव अरबराव जिनि कर्मी नोक सबाय रेखा 18 किलो कायसा क्षुद्र व्यवसायी वो छोटो मोटो दुकान खायो दुकान टिखलाय बनो बुई दुकान टिखलाय बुई बनो दुकान बंद खाय रेखा अब्दि खायै जिनि एलाकाओ यदि बीजेपी ए सन्त्रास बंद यदि खाया जिनि कर्मीर ऊपर विभिन्न भावे आक्रमण खालाय जों त्रिपुरा मुथा जों त्रिपुरा राज्य निरसंख्य आसन तबैयै जीते जाक जोंनो ताबो एडिसिओ सरकार गठन खालायनाय अबत्तयै भावे जों यदि जे दांगा हांगामा खालायजाख्लाय जों त्रिपुरा मुथा आचय दंलाव बिनि प्रतिरोध जों खालायनाय अबनि बागां सांबादिक बंधुरान सागौ नरागबो इमिन विचार खालायदि इमिन प्रकाश खालायदि जत जगह खबर सरेरदि अबनां नावनि थायो खबर नामसु।